जाथाय रादाब इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। फैदो दिनैनि मोजां गाज्रि रादाबफोरखौ मिथिना लादोनि। सेथि रादाबावनो हादरनि सोमोन्दै सासे पेलेस्टिनियान मिलिटेन्ट ग्रुपनि टप कामान्डारखौ लाफाना 10 जन मानसिफोरा इजराइलनि एयार स्ट्राइकजों गाजायाव थैनो गोनां जादों। इजराइलआ गाजायाव एयार स्ट्राइक हरनायनि जाहोना बेनो पिआइजे एबा पेलेस्टियान इस्लामिक जिहादनि सासे सुबुंखौ इजराइलआ आरेस्ट खालामदोंमोन। बेनि फिननाय होनो पेलेस्टियान इस्लामिक जिहाद मिलिटेन्टआ 100निख्रुइबो बांसिन गिलु-बालु रकेटखौहाय इजराइलाव गावहरग्रोना लादोंमोन। बेनिखायनो इजराइल हादराबो बिनि फिननाय होनो एयार स्ट्राइकखौ गाजा हादराव खोलैहरदों होनना मिथिहोदों। गाजाया गावहरनाय एयार स्ट्राइकखौ इजराइलनि आयरन डम डिफेन्स सिस्टेमआ गोजौआवनो माखासे मिसाइलखौ होबथादों एबा बेरफ्रुसारहोदों। थांनाय सप्तानैसो सिगां इजराइल आरो गाजाजों बेबायदि फिसा-फिनला दावहाया जादोंमोन आरो दिनैबो बेबायदि दावहाया सोलिगासिनो। पुलिसआ प्रियांका गान्धी भाद्रा आरो गुबुन कंग्रेस लिडारखौ हमना बिसोरखौ पुलिस गारियाव सोदों। मानोना बिसोरो दिल्लीनि पार्टी हेडक्वार्टारनि बायजोआव थाना खामानि मोनैफोरनि थाखाय आरो मुवा बेसादफोरनि दाम बारायनायफोरखौ खमायहोनो थाखाय बे प्रटेस्टिंखौ खालामदोंमोन। आरो बे दाबि दैखांनायाव प्रियांका गान्धीआ सिगांनि बायदि ड्रेसखौ गानाखैमोन। बियो गुबुन मोनसे गोसोम ड्रेसखौ गानना बे दाबिखौ दिखांदोंमोन। चाइनाया एक्सारसाइज मिलिटारि ट्रेनिं खालामफाना ताइवानखौ आवग्रिदों। ताइवानहा आमेरिकाजों मोनसे गोथौ सोमोन्दो दङ। बिनिखायनो दायो ताइवानआ आमेरिकानिफ्राय मदद बिदों। ताइवाननि मदद बिनाय बायदि आमेरिकाया ताइवाननो गोनांथि जानाय जाहाज आरो एयारक्राफ्ट आरो जुद्धआव बायदि बायदि नांगौमानिखौ एबा हानायमानिखौ आमेरिकाया ताइवाननो हरगासिनो। ताइवानआ चाइनानि मोनसे आलादा मेनलेन्डखा। जेब्ला 1894 निफ्राय लाना 1895 सिम जापान आरो चाइनाजों जुद्ध जादोंमोन। बै समनिफ्रायनो ताइवानआ चाइना हादरनिफ्राय गावस्रादोंमोन एबा चाइना हादरनिफ्राय उदांस्रि जाना थादोंमोन। बिनिखायनो ताइवाननि थागिबिफोरा ताइवानखौ गावनि हादर होनना गनायनानै लायो। नाथाय चाइनाया ताइवानखौ गावनि हादराव सोसनना लानो मोनसे ना मोनसे आदब खायदाफोरखौ बाहायबाय थायो। बनस'आ एबा बड' स्टुडेन्ट इउनियनआ एबा बर'नि गुबुन गुबुन आफादफोरा दिनै दिल्लीनि जन्त्र मन्त्रआव सफैबाय बड'लेण्ड दारायनो थाखाय। गाबोन फुङाव एबा अखानायै दिल्लीनि जन्त्र मन्त्रआव जयै बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनो एबा बर'नि नांगौफोरखौहाय मावफुंना होनांगौनि जांख्रिखांगोन। नोंथाङा बेबायदि जाथाय रादाबखौ मिथिबाय थानो लुबैदोंबा बे जाथाय रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। थेंक इउ फर वाचिं।